हेलौ लोगोफोर, नै आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। नायलांदो लोगोफोर, दिनैनि खामानिया मा जायो। भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर। बिदिब्ला खामानिखौ स्टार्ट खालामनोसै। चलो चलो चलो। ओमफ्राय नै जोंनिया लोगोआ होबायानो, होजेनबाय। नायदो, नै बायदि होयो आरोना। जोंनिया लोगोआ माने खामानिखौ स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय बिनि उनाव आंबो होनोसै। आंबो दं आरो जों मादैबो दं। ओमफ्राय जोंहा फंबायनि हिन्जावबो दं। ओमफ्राय जों बेयाव साब्रैल' आरोना। नै आंखौ नायदो, नै बिलाइ बर'आबो नै जों होबाय आरोना। होदों आंबो होबाय दायो। दाउआनो ओरैबायदि हारला आरोना, जानो बायदि खालामखायो। ओमफ्राय बेयाव दायो 3 नम्बर सिटआव होखांजोब्बाय नालाय। ओमफ्राय आरो 2 नम्बर सिट दङ, 1 नम्बर सिट दङ। दायो बेयाव जों होखांजोब्बाय नालाय, ओमफ्राय बै नुहोनाय सिटआव थांनोसै। 2 नम्बर सिटआवहाय थांनानै हैनोसैलाय। फाइनालि जों दायो आदारखौ होखांजोब्बाय, गासिबो खामानिखौनो मावखांजोब्बाय नालाय। ओमफ्राय जों दसे दा रेस्ट लानोसै, गासिबो माने जिरायजोब्बाय आरोना। नै लोगोफोर, दाउराया जा समायना मोजांखा, सयथिबो मोननाय मोनबा लांगौमोन आङो। माने एसे खाथियाव खेबगौमोन आङो, ओमफ्राय गोजानथारना आरो खाथियाव थांबा बिरगोन नालाय, ओमफ्राय गोजान। बिरदो जि मोजां, खाथियाव नांबावगौमोन आदा। नै लोगोफोर, दाउराया मालाय जि मोजां जरा जो जोला मानैजों थाबायगासिनो आरोना। जि मोजां, खाथियाव खेबगौमोन आं, जि गोजानखा, जि लानो लुगैयोना। लोगोफोर, आं भिडिअखौ इयावनो दोनथ'बाय।